जोंहा भुटानाव फैदों लोगोफोरनै दा जोङो भुटाननि मोनसे नैबे रेस्टुरेन्टावहाय जानो हाबगोन आरोना डाइरेक्ट भिडिअखौ लानाय जाबाय आङो लामाफोरनिखौ लाबोआसै माने बिराद गोलाव जायोना नायखालांबाय थादो लोगोफोर केफे आरोना बेयाव हाबदों आयु सा लोंसै नै अट'मेटिक अन जाबाय लाइटआ नै भुटानाव फैग्रा लोगोफ्रा सिनायजोबखायो बयबो नोंथांमोनहाबो गासिबो न' रिएक्सन जोब खोनागोनसै बिनिखौ जाखांजोब्बायनो जा मोजां उन्दुनो आंबा जि मोजां मोनदों जाखाङो इभिनिं वर्कआ बयबो ब्लगार जोब नुबाय जाखां लोंखां एसे उदै फेसेम फैबाय आरोना जों सानदेनि जाय फाराफारि ब्लगार जोबनै नोंथांमोनाबो नायदो सुंसान जेबो मानसि गैयि रावबो गैखाया ओमफ्राय नै बिसोर बबे जायगानिफ्राय फैदोंथाय आं माबा नेपालसो बारा नङा एसे खाथिनि होनदों एसे माहाजोन जाबावबा केमेरा खेबग्रा लागोनलां जेराव खिथाना माहाजोन जाबा फैखांखाबायमोन लोगोफोर गल्ड फिस्टआ ओमफ्राय थेवबाबो सेकेन्ड टाइम फैबावबाय आरोबाव कपिराइटसो फैसिगोन मिउजिक जोब ओरैबायदि माने जाजाग्रा बायदिसो थायनानै दङ गल्ड फिस्टनियावहाय आंनि मोनसे ब्लगावबो नोंथांमोना नुगोन आरोना बेखौहाय थारमाने बे मा बेग नायनो नागिरनाय बेग हा नांगौमोन नै बेबायदि टाइपखौनो नोंनोबो नांगौ गोसोम आंनोबो गोसोमसो नांगौमोन नैसो नै बेबो मोजां मोनो मोजांथार नायनो र' जि नैखौ जा समायदों जि मोजां नुदोंमोन बिदिखौ नाङालै स्कुल बेगआ स्कुलाव लांनाया माने अफिसाव लांनायनि थाखाय बिदिखौ नाङा फैदो बेयाव मबाइल काभारसो नायहैनांसिगोन औ फै लाथ'ला लानाय जायासै आरोना एसे मबाइल काभार नायनो र' भगबाननि खुलुमनाय जागासिनो दं मबाइल काभार नायनोसै नै आइफन 13नि नागिरदों र' iPhone 13 yes brother वा उन्दैफोरनि बांसिन जोब नैलाय वाइटआ बे माबासोलै ना बिदिखौसो नांगौ ना अरिजिनेलखौसो नांगौ बेयावहाय वाइट का अच्छा पर्पल भी है अच्छा औ जि क्यूट खाथियाव फैबा एसे बोरैबा मोनो वाइट दं ना ऐसा वाला तो बिदिखौ नाङा ऐसा वाला नहीं चाहिए नायनाय दे वाइटखौ नायनाय थोड़ा प्लेन का नहीं है ये वाला उदै सेमनायनि एसे एक्सारसाइज थाबायदोंलाय नै जिनो मानखि आरोबाव जाबावनो नागिरदों नालाय जानोसो फैनायनिखा आरो मोजांथार आं मोनसे कमेन्टनि रिप्लाइ होनो दे लोगोफोर दिनैहाय थारमाने आङो भिडिअ खालामनायाव ओरै खानाय दांफ्लांबाय थायो आरोना स' मिन्थिया माबोरैबा हारसिं दांफ्लांबाय थायो आङो खानायखौ ओमफ्राय आंखौ सासे आगैया बुंहरदों आरोना कि मा भिडिअ खालामनायावलाय खानायखौ दांबाय थायो बिदि होननानै बुंदों स' हारसिंनो दांफ्लांबाय थायो आङो ओमफ्राय आं दा कन्ट्रल खालामो आरोना भिडिअ खालामबानो खानाय दांनो नागिरबाथाय बे कमेन्टखौ गोसोआव फैयो आङो ओंखायनो आङो दा खानायखौ दाङा आरोना बिराद कन्ट्रल खालामनानै थायो बे आगैनि कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामबाय आरोना
स' हारसिंनो दांफ्लांबाय थायो आङो नायनोसैलाय बावहायबो दहायनिखौ फसायाखै 13 Pro Max 14 Pro 13नि दंना गैयाबा भिडिअस लानोसै राबारफोरा ओरैबायदि मोजां मोजांखा आरो किउट किउट गोजाजों मा दं नायजोबनोसै बिथिं र' मोनाबा नाङालै वाव रंजालि नै डायमन्डनि रिं अबे रिंखौ जा किउट किउटखा र' नायगोन दे इयारिंसफोरा नै जा किउट किउट दङ बेखौ लाबाय नै आरोबाव नैबो जा मोजां मोजां माबा बिदि नै खांख्राइ खेबदारफोर दं मोजां मोजां ए बिदि मा होनो मोनसे लाब्रा जा मोजां मोजां दंजोबखायो नांगौ मोनजोबो आरो ना जोंनि बायदिनो अह' फांखाया इनिफ्रायनो सासे फांखा लाबाय नै मबाइल काभारनि थाखाय फैदोंमोन मबाइल काभारखौनो मोनासां बिथिंजाय सब जाग्राफोर जोब सब ओरै जाग्राफोर जोब नै बिथिं मा बार्थडेनि हा रामेननि गेजेरावहाय सबसे साबसिन बे आरो सबखौबो नैबे बैग्रि आसार बायदि ना माथो नङालै चक्लेटसो आइले मासि किउट किउट नायलाय जानो पेन्सिल नामा मोनसे नायलाय किउट किउट जोब कलम जोबसो जा किउट किउटखा नायलाय उन्दैफोरखौ लाबोनांगौबा सेस जाखागोन किउट किउट जोब बिल बानायबाय नै जा मोजां मोजां उन्दैफोरनि सयजननो लाबाय ओंखारनोसै आरोना बिनिफ्राय नै लाबाय जोंना फट' लालायबाय लाबाय उन्दैफोरनि मानि फैदो जि आं नायबावाखै मा नाममोन दखाननि नामखौ वान स्टप सेन्टारनो माथो वान स्टप स्टर थाबायगासिनो ओंखारफिनबाय फांखासो बायनो फैदोंमोन फांखा लाबाय आं माखासे लाबार लाबाय ओमफ्राय चक्लेट लाबाय फन बुनायनि मेसेज हाबफैदोंमोन बरियाथार आयै कपिराइटसो जागोन गाखोनोसै आइनियाव फट' लाफेराखै आं लोगोफोर ओंखायनो दिनै लानो नायबाय आरो आन्दायनानै नागिरहोबावो आंखौ बिसोरो खालि जानो लोंनोल' फैदों दिनैहाय